हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल मनज बिग क्रिएशनाव आङो लाइभ होबाय लोगोफोर बहुत गोबावनि उनाव आं इउटुबाव लाइभ बहुत गोबावनि उनाव आं इउटुबाव लाइभ होदों लोगोफोर अन्नानै नायदो कमेन्ट खालामदो सापर्ट खालामदो आंनि लाइभखौ लोगोफोर जाय नायदों कमेन्ट खालाम दे लोगोफोर जाय नायदों कमेन्ट खालाम लोगोफोर बहुत गोबाव जाबायमोन ने आङो माबा खर' मानदों आंखौ नै फालासो मा खबर बयखौबो मा खबर सोंहरबाय लोगोफोर जाय नायदों कमेन्ट खालाम अननानै दे लोगोफोर जाय नायदों कमेन्ट खालाम अननानै आं नोंसोरनो बुहुद मोजां बाथ्रा खिन्थागासिनो आरोना बुहुद मोजां बाथ्रा खोन्थागासिनो आङो लोगोफोर जयेन जालाय लोगोफोर टप फेन्स लाइभ होनाया जादोंना जायाखै आङो कनफिउस जाबाय थायो दै माने नायनानै कमेन्ट खालामाबाथाय मानो कमेन्ट फैयाखै कनफिउस जाबाय थायो सोरबा कमेन्ट हरदो र' मा इयो @CZ बय जेड मोजांलै सार दे थेंक इउ आंनि लाइभआव जयेन जाना कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ मा खालामदो नोङो मा खबर मा खालामदों ओमफ्राय आंनाव कमेन्ट खालामबाय थायो आं इउटुबावबो नुयो नुनाया ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनि नोङो दे खिन्थाहरलाय फार्स्ट टाइम बाथ्राया जाहैबाय आं खोन्थानो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय फार्स्ट टाइम आरोना आङो इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनबाय फार्स्ट टाइम आरो दाखालि 22 जानुवारियाव बेफोरो गासिबो माने नोंसोरनि सापर्टजोंसो मोनबाय आरोना लोगोफोर आंखौ बे लेभेलसिम सौफैहोनो हानायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों दाखालि बावैसो 22 जानुवारियाव फार्स्ट माबा आरो पेमेन्ट गेरेमसासो सार आङो गेरेमसा मा खबर गेरेमसासो ने दे आंनि लाइभआव जयेन जाना कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ गेरेमसा न'आव थांनाय जायाखै न'आव थांनाय मोनबा आङो नयनखौबो दिन्थिगौमोन लाइभआव नयनखौबो दिन्थिगौमोन न'आव थांबाथाय दिन्थिगोन र' आङो लाइभ होगोन इयो माने माबायाव नुजानो नागिरालै केमेरायाव नुजानो नागिरा बिदिनो माबा जानो बायो इयो फट' खेबजानो बारा गोसो गैया ओमफ्राय भिडिअ लानो नागिरबाथाय लाजानो नागिरा इयो मोजां सार दे मोजाङानो जानांगौ माव दं मा खबर ओमफ्राय नोंहा जाखांबाय नामा गेरेमसा नोंसोरनिथिं माबायाव बैसागो नङा बैसागो बायनानै नोंसोरनिथिं सुटिं खालामनो थांनो हागौ र' नोंसोरनिथिं सुटिं खालामनो नागिरदो नोंसोरनिथिं लाहैगोन आरो जायगाखौ ओमफ्राय थांनाय जायोबा फन खालाम लोगो हम जायाखैलै सार थिगानो मा मावबाय दं दासान्दि मा मावबाय दं आं फेसबुकआवबो लाइभ फैदोंमोन आरोना ओमफ्राय आङो फेसबुकआव मानसिफोरा बांद्राय नायाबासो कमेन्ट खालामासैना बेनि थाखाय आङो दाननानै आपलड होनानै बेयाव इउटुबाव आं फैफिनबाय आरो सोरगोफुरिखै नामा सार सोरगोफुरिखै नामा सार माबाखै मा होनो मा जायगामोनथाय मा जायगामोनथाय बिथिंजायनोलै माबाथिंजाय
खावब्ला साइडजों हुग्राजुलि खावब्ला इजिलि बबेथिं मा जायगा मोनथाय बावबाय आङो ओरैनो दंथ'यो सार दासान्दि थिगानो थिगानो आंनाव कमेन्ट खालामबाय थायो नोङो ओमफ्राय आङो सोर नामखौबो बेलेग बेलेग लायोना नोंसोरो ओमफ्राय सोर पात्ता मोनना आरो सिनायनो नागिरा माबायाव प्रफाइला सोरनि प्रफाइला नोंनिबा सिनायगोन र' बिराद खुसि आरोना आङो माबानिफ्राय मा होनो मा होनगोन बेखौ इउटुबनिफ्राय फार्स्ट माबा मोननायखाय फार्स्ट पेमेन्ट मोननायखाय ओरैबायदि खुसि आङो आयु दाख्लैथ' मोनखालि ओरैबायदि खुसिमोन ओमफ्राय खुसिया एसे जोबथ'बावबायसो आरो ओमफ्राय आङो बेखौ फैसाखौ आं माने फैसाखौ आङो न'आव थांबाथाय दिन्थिगोन आरोना ओमफ्राय दा बेवहाय दिन्थिनो हाया मानो होनबा बेवहाय दिहुननो जायगा गैया माबा गैया आरोना एटिएम मेसिन गैया गोजानथार थांनांगौ जायो गारि भारा होनानै बेखायनो आङो दिहुननाय जायाखै ओमफ्राय न'आव थांबाथाय आङो दिहुननानै दिन्थिगोन आरोना नोंसोरनोबो बेसे मोन्दों माबोरै बेसे मोन्दों बेखौ दिन्थिगोन आरो बिराद मोजां भिडिअ लाबोबावगोन आरो ना आं माबा ब्लग लाबोनानै हेगारगोन आरो आपलड ओमफ्राय गुगोल एडसेन्स मोनालासिनो आं गुगोल एडसेन्स मोनाखै आरो गुगोल एडसेन्सखौ आं मोनाखै गुगोल एडसेन्स मोनालासिनो आङो बोरै फैसा मोनखो बिनि आङो दिन्थिगोन आरो बेखौ माबोरैहाय इउटुबा आपडेट जाबायना माने मोननै अपसन दङ ओमफ्राय आं बेखौ नोंसोरनो माबोरै खालामो बेखौ दिन्थिगोन आरो गुगोल एडसेन्स पिन मोनालासिनो बोरैहाय फैसा मोनखो बिनि प्रसेसखौ आं दिन्थिगोन आरो नोंसोरनो दा आं बुंथ'ला मा ओंख्रि जाखो गेरेमसा फैयाबाथाय इउटुबफोरावबो नोङो लाइभ फैथाराबाथाय मानसिफोरा जयेन जानो नागिरा कमेन्ट खालामनो नागिरा ओमफ्राय बांद्राय थाब फैबाबो नायनो नागिरा मथा मथि 8:30 9टासोआव लाइभ फैबासो माबायो आरो आङो मालाबा फैबाथाय एबारो 8:00 8:30 बेसेसोआवसो लाइभ फैसिगोन थाब होबाथाय माने मानसिफोरा नायनो नागिरा जयेन जानो नागिरा आरो कमेन्ट खालामनो नागिरा नै माबा सिथर बेरदों आंनाव मायो आङो जायाखैलै आङो जायाखैलै फन हरबाय दंलै न'निफ्राय फन हरगासिनो नयनसो हरदोंना सोरसो हरदोंथाय आङो मालाबा लोगोफोर मा होनो बेखौ बिराद मोजां गोबाव थाना रायलायगोन दै ओमफ्राय आङो दा लोगोफोर दोनथ'नोसै नेक्स्टआव आङो बिराद गोबाव रायलायगोन बिराद मोजां टपिक्स लानानै रायलायगोन आरो ओमफ्राय दा आङो दोनथ'नोसै लोगोफोर गाज्रि मोननो नाङा नेक्स्टआव बिराद गोबाव थानानै रायलायसिगोन आरो इन्टारेस्टनो लोगोफोरना गेरेमसा आंनि लाइफआव सोरियो हाउ आर इउ सार मोजां गेरेमसा आं मालाबा बिराद मोजां फैबावगोन आरो बे साननैसोआव फैबावगोन बिराद मोजां लाइभ फैबावगोन ओमफ्राय न'आव थांबाथाय आङो नयनखौबो लानानै लाइभ होगोन दै दिन्थिगोन ओमफ्राय दायो लोगोफोर दोनथ'नोसै गेरेमसा आंनि लाइफआव जयेन जानानै कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंकिउ आंनि गोसो गोरबोजों थेंकिउ नोंसोरनिथिं थांबा लोगो हमगोन दे दोनथ'नोसै दे लोगोफोरा न'निफ्राय फन हरदों आं न'आव फन हरनि